tongka tini kahe saklai mang जों बे आफ्राव दिनै 11 तारिख अक्ट'बर जोंनि सेन्ट्रेल कमिटि मिटिं CC मिटिं जोंनि पार्टी IPF दिनै जों मिटिं खालायखा अब दिनै गाहे रुटिन माफिक मिटिं अ मिटिंगो चेयरमैन खालायखा दिनै ब्रह्मनाम बदलाल देबबर्मा जोंनि भाइस प्रेसिडेंट ते मीटिंग चिनी प्रेसिडेंट मांजाखा जों जत चिनी एजुकेटिव कमिटी टेलेंटेड ब्रादरहुड ऑर्गेनाइजेशन चिनी जत मांजाखा जों प्राय 2-3 घंटा कक सालायखा कक सालायम सिंतै जों कयटा चिनी गुरुत्वपूर्ण इम्पोर्टेंट चिनी एजेंडा तैसिन सालायखा चिनी एजेंडा तंगो कायसा present political situation of Tripura, Delhi Abhijan, the miscellaneous. और तीनटा जनते चिंकॉक सलाइका जों सालायमाने बिसिंतै जों 3-4टा चिनि रेजोल्यूशन पास लाइका आरो काहे तंगो चिनि जों पुलिस सिगाङावनो सालायका चिनि दिल्ली अभियान आवासिं किसा दिफार माख लाइका जों ट्रेन बुकिंग ताखौनो जों मानियाखौ जों ट्रेन बुकिंग खाय दंगो जे समय ट्रेन बुकिंग मा हांखलाय जों इमिडिएटली जों साख्लायनाय जों दिल्ली थांना बागै जों टारगेट तमाने 500-600 जन जों थांनाय जों कयखा जत चिनि डेलिगेट दं जों 3000 खलाय जों फी सानखा ताबो कालेक्शन चलाय दंगो आबो इमिडिएटली थांनाय आरो बे चिनि दाख्लै जों दिल्ली अभियाननि कनभेनार जों चमका चिनि MLA प्रशांत देबबर्मा ते चेयरमैन जों चिनि धीरेन्द्र देबबर्मानो जों चमका चिनि MLA ताबो जों तांफोरनो टाइम फिक्स खालामनायाखौ तांखौ जों ट्रेन बुकिंग ताखौनो जों मानियाखौ अब चिनि कायसा एजेंडा ते जों कायसा खुब गुरुत्वपूर्ण इम्पोर्टेंट जों कायसा जों रेजोल्यूशन पास लाइका अब हमका जों कायसा जों जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर स्टेटहुड ट्रिपुरालैंड जों खानाय आरो जों एपिल खायखा जों रिक्वेस्ट जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर स्टेटहुड ट्रिपुरालैंड जों खानाय आरो जों एपिल खायखा जों रिक्वेस्ट खायखा जत लाइक माइंडेड ऑर्गेनाइजेशन और NGOs इंडिविजुअल जों बरनो कयनाय जों कायसा जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर ट्रिपुरालैंड the NRC काम इशुनो दै जों कायसा मूवमेंट कमिटी खालायखा जों मोस्ट प्रॉब्ली जों 16 तारिख जों अक्ट'बर जों कायसा मीटिंग दाखावनाय जों जे बरक ट्रिपुरालैंड हामजानाय बरक जुग्रफाय मानो एनी पॉलिटिकल पार्टी एनी NGOs इंडिविजुअल जतनो जों कयनाय जों मीटिंगआव मागा फायनाय बागै जों चिठी लिरनाय जों कायसा त्रिपुरायाव कायसा जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर ट्रिपुरालैंड और NRC व्हाटएवर इट इज अब जों कायसा सालायनाय अब जोंनि इम्पोर्टेंट डिसीजन जोंनि CC जों नाखा अब आं कयनाय जत जोंनि लाइक माइंडेड ऑर्गेनाइजेशन जेकुनु पार्टी नंथुम तमा BJP तमा CPM तमा त्रिपुरा मथा तमा TSP बा जेकुनु पॉलिटिकल पार्टी जे बरक दरिसि जोंनि ओ मूवमेंट हामजा खांख्लाय जोंनि स्टेटहुड मूवमेंट जॉइंट मूवमेंट हामजा खांखाय बरक जोंनि अर फाय जॉइन खाफैमानो आरो जों सालायै जों मीटिंग सालायमानो पर जों कायसा स्ट्रंग कमिटी जों कायसा खालायनाय अब जोंनि कायसा सिद्धांत जों जत पॉलिटिकल पार्टी जों कयनाय जोंनि जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर ट्रिपुरालैंड आबो जों सालायनाय अब जों कायसा मीटिंग दाखावजाखा 16 तारिख 16 अक्ट'बर जों मीटिंग दाखावखा जों जत पॉलिटिकल पार्टी रखबाय NGOs दा इंडिविजुअल जों बर रिक्वेस्ट खायनाय जों बर चिठी हरनाय जाहाथे जों ओ मीटिंगआव फायमा जाफायना बागै अबेले जोंनि इम्पोर्टेंट मियाफ्रावनि जोंनि रेजोल्यूशन पास लायखा जोंनि CC मीटिंग अब आं कयनाय जत जोंनि बरनो जबर ट्रिपुरालैंड हामजानाय जोंनि मूवमेंट हामजानाय आरो बर फाय
जुगदान भाई मानो अबल चिनि चारमो बनि आं जत न हायनो हाय जों सावो जों जत चिनि तिबा राज्यगो जों साइमानो चिनि अल्टिमेट सल्यूशन चिनि अल्टिमेट गोल्ड ओंखाय चिनि तिब्रालेण्ड स्टेटहुड डिमांड अ डिमांड तै जों स्ट्रंगलि जों मुभमेंट खायनाय जों खोनाखा रिसेन्टलि जों डेलिगेट जों गुरखालेण्डआव थांखा दार्जिलिंआव थांखा जोंनि youth the IPFT delegation जों रहखा आरो जों नुखा गुरखालेण्डआव जत 17 organization different political party 17 organization बराव jointly खालायलायखा बराव join खाय बराव कायसे movement committee खालायखा जोंनि ultimate gold ओंखाय जोंनि तिब्रालेण्ड statehood demand अ डिमांड तै जों strongly जों movement खायनाय जों खोनाखा रिसेन्टलि जों डेलिगेट जों गुरखालेण्डआव थांखा दार्जिलिंआव थांखा जोंनि youth the IPFT delegation जों रहखा आरो जों नुखा गुरखालेण्डआव जत 17 organization different political party 17 organization बराव jointly खालायलायखा बराव join खाय बराव कायसे movement committee खालायखा movement committee for गुरखालेण्ड अबायख्लै जों बाहाय निता खालायनाय जों joint movement committee for तिब्रालेण्ड अबायख्लै जों कायसा committee खालायनाय आरो जत political party not only political party जोंनि NGOs the individual जेकुनु व्यक्ति आरो फाय join खालायगो माने जेबराव जोंनि movement हामजानाय दिनै तिब्रालेण्ड हामजानाय स्टेटहुड डिमांड हामजानाय बरावनो जों रिक्वेस्ट खायखा आबो आं दिनै बेलायखनो फंथगो जोंनि अमा जोंनि IPFT पार्टी जों कायसा जोंनि कायसा सिद्धांत जों नाखा जों रेजोल्यूशन पास लायखा आबो जोंनि CC मिटिंगो जोंनि 11 तारिख अक्ट'बराव जों अ रेजोल्यूशन जों पास लायखा आबङै आं कयनाय जत जोंनि लाइक माइन्डेड अर्गेनाइजेशन इन्डिभिजुअल फोर कयनाय जों 16 नो जों आवट लावनो जों कायसा जॉइंट मूवमेंट कमिटीनि मिटिं खालायजानाय हामबाय।